सोलायथायनि गोनांथार, प्रमद बर'नि सरखार। खोथाजों नङा, मावनायजों। गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि। दिनै गसाइगावनि बालागाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 2000निबो गोबांसिन इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंफुंनाय जादोंमोन बे जयनिं हाबाफारिखौ। बिपिएफ, कंग्रेस आरो गुबुन दोलोनिफ्राय हाबफैनाय रायजो राजाफोरखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बरायनानै लायो आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपिनि बिजाथिया क'क्राझार बियाबाव गोबां भट मोननानै देरहासार जानो हागोन होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायबावो। उन्दै गिदिर थानाय नङा रायजोआ। दिनै इउपिपिएल हान्जानि मोनसे आफादनि जि मेल बे जमदुवार ब्लकआ हांख्रायदों। बे हिसाबै रोजा रोजा सुबुङा फैनानै बाहागो लादों आरो बेवहाय 1700निख्रुइ बांसिन सुबुङा इउपिपिएल हान्जायाव जइन जागोन। बांसिनानो बिपिएफनि। बिनि गुबै जाहोनखौ आङो बिजिरनानै नुदों जे थांनाय गोलाव सम जिहेथु जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय, गोजोन फैबाय आरो बयबो गोरोबनानै थानो हानाय थासारि फैबाय। नंखायनो बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो लोब लोब फैनानै जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोना हास्थायो जे फैबाय थानाय समाव बिटिआरआ अराय गोजोन थाथों, खौसेथिया थाथों, बयबो रैखाथि मोनथों आरो जौगालांनो हाथों। थांनाय समाव बिपिएफनि समाव जेरैबायदि गाज्रि थासारि, बियो रिपिट जाफिनथों, बेखौ रावबो लुबैया। बियो फैफिनथों, बेखौ रावबो लुबैया। नंखायनो दायो गासैबो हारिनि मानसिफ्रा लोब लोब फैनानै जोंनि हान्जायाव बाहागो लादों आरो जोंबो रायजो राजाफोरनो खोथा होदों, फैबाय थानाय समाव दा जेसेबां जों मोजां थासारि दानो हादों, बेनिख्रुइ बांसिन मोजां थासारि दानानै जोंनि हारिजों लोगोसे गासैबो हारिखौ जौगालांनायनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय बेसेबां साखा? लकसभा बिसायख'थिया जोंनि थाखाय बारा गोब्राब होननानै आं साना, मानोना इउपिपिएल बिजेपि लोगो नांनानै बिसायख'थिखौ गेलेगोन। बे हिसाबै जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन। एबार बेबायदि फेक्टर जानो हानाय एबा जोंजों चेलेन्ज खालामनो हानाय बेबायदि आफादबो नुहुराखै आरो बेबायदि हान्जा, माने हान्जाथ' नुहुराखै, बेबायदि जोङो रावबो बिजाथिखौबो नुहुराखै। सार, नब कुमार सरनिया मैया होनदों जे माने बे फार्स्ट क'क्राझार लकसभायाव गावनि देरहासार जागोन होनदों। सार, बेनि सायाव मा? नब कुमार सरनियाया रावनिबो गेजेराव, राव मोनसेबो हारिनि गेजेराव बिथाङा पपुलारिटि गैलिया। दा बे हिसाबै बिथाङा गावनि बाथ्राखौ बुंगोन, नाथाय ग्रास रुटखौ नायोबा रावबो मोनसे हारिनि गेजेराव बिथांनि फारसे जि पपुलारिटि, बियो गैला। बियो अलमस्ट माने जिर' बायदि जालांबाय दायो।